हेलौ लोगोफोर, नै जोंहा बेरेक गावनो नागिरदों। थाबायगासिनो आरोना बेरेहांगिलुर। औवा गोजौआवसो दान्दा इरि लाखाजोब्बाय गासिबो। नै मोनफैबायानो आरोना जायगाखौ। नागिरबावनांगौसो, दाख्लैनो नुनाय ना, गोसोआव गैला। एफा गिदिर बागानाव आन्दायलायलाङो। नागिरगासिनो नै, मोनबाय एलाय बेहायनो। थसा सुदो एलाय बेयावनो बेनो गिदिरथार। दान्दा गोलावजों सारनांगौ आरोना। मोनसेयावबो खाखादोलै मोनसेयावबो खाखादो खाखानायसो जाबाय दा बोथोरनिफ्राय नङालै माबायाव खाखादोरा बेलाय मा एसेबां गोबाव थांनांगौ जाखो ओरैनो माबाल'यो बे बस्थायासो मेन बस्थायाव खादोरा बस्थायावनो थोखागोन आया मासि मोनसेल'जों जायो बे एफा गिदिरखौ लेखा माबा दं खोमा लेखा दंरा बै माबासो बोलानानै खेब माबा गासिनो दासो थांदों नै दालाय स्पन्ज थाया मोनसे गुफुर बोथिसे थुदोंमोन ना ओमफ्राय थिगानो दंरा नै थिगानो दङ जाबाय बेबासो जादों बिदिनो नाख्रेबदों आहाय बिमायानो ओंखाराखै माथो ओइद दङ गोमदों थु बेजों थुर जायो दा बिमायानो बिमासो है दा खनफिनगोन नांगौबा माने गोजौआव नायदो एसे बे नै बासाखौसो थुरबाय खोमा एसे नायनानै थुरलाय हालाङा एसे थुखा हरदो बेनानो गोम जाखाबायना हनै गोजौआव थानो नागिरबावोना है जोङा बियो दा लास्टआव खोमोरगोन गैयानो माथो रुंजोब्बाय हैलाय गोजौनियाव दङ दंनायालाय हा हाख्लायनो अबाव मोनहानांगौ दान्दायालाय मोनहायाना आं सावसुनसो ओंखाम बावगार खामो मोनबेसे दङ खामस'बायना हनैलाय संनाया सावसुनसै आंखौलाय सावसुनसै र' आयु हानाय नङालै गजोब्बाय खनाबा जाला नै आस्थे खननांसिगोन सोमावदों र' नै गिदिरथार थाब माबानांसिगोनसो बे फैगोनथ' थाबनो लांखादोलै ओरैनिफ्रायसो दं बुस्थुआ लामाया नों एरखावना होग्रा जा
सब दंखायो बारा गैलान्दां सोमावबाय थाबा हारसिंनो थलथ' गोलैनांगौलै सेसलै गेब्लेफैजोबखाबाय है गोलैनायबो नङादां गोरा दंना बांद्रायबो थुनाङा माबागोन बासाखौ एरख'नाय जागोन बोरैबा गैला नै बासाया गोलैबाय थब दंखायो नै बिमायानो थैजोबाखै गजोब्बाय सौथिबाय जायाखिसै फरमुलाया इखौ खोमोरनांगोन ना र' गिरदों आगोल आं सुनो र' गोमोरबाय है फाथिना नांला फाथिना नांला गजोब्बायनो नै बासिनानै बेसेबांल' जाबाय गैयानो खालिसो बासायानो नै बासिखांबाय नै मोनबाय गोथाव जादोंना जायाखै नायदो मोनबाय नै बरिया एवनाया माबायदि जादों जाबायलै ए जाबाय दा हा संख्रि नांगोना नाङाखै साखिनायनोसै लोगोफोर एबार र' खुरै हानहरनि आं जोंना थोरसिया साखिनायनि संख्रि नांगोना नाङाखै ओंखाम जाबायमोन फैगोन ना फैयाखै